थांगासिनो दङ थांजोबनोसै बियो लायनै गिसिखागासिनो दङ फ्रायनो गय बागान बारि बागान खान्थाल बिफां लाइफां लाबोगासिनो दङ आरो आङो बे समाव दंफैयो माने आंबो दै नायनो फैदों जाहैबाय माने दिनैहाय थाद'नाय गैयै जुग अखा माने हरनि 12टानिफ्रायसो ओरैबायदि अखा हादों आरो अखाया थाद'नाय गैयै ओमफ्रायहाय भुटान हाजोनिफ्राय माने देग्लायनि बोसोरावहाय इसिबां दै देराखैमोन ओमफ्राय दिनैनि दैयानो ओरैबायदि देरसिन जादों आरो माने दिनै हरनि 12टानिफ्राय हागासिनो साननि 2टा बा 1टासिमावसो नागारदों दा समावहाय अखा गैथ'वा अखा थाद'ना दंथ'यो ओमफ्राय दा ओरैबायदि बै मोनसे जायगायावहाय बुरै जाहोनाय गामियावहाय गामियानो माबाजोब्बाय माने गय बागान बारि बागान खान्थालफोर लांजोब्बाय हनै खान्थालफोरा लांगासिनो दङ ओमफ्राय गयफ्राबो लाबोगासिनो दङ माने हनै गिसिखालांजोबबाय नै माने नोंथांमोननो आङो थाब बे दैखौ देखायनो गोसो गैयामोन उफाय गैया माथो खालामनो दैयाबो ओरैबायदि देरगासिनो दं नालाय ओमफ्रायहाय देग्लायनि बोसोरावहाय नै बे आगष्टनि दिनैहाय 24 तारिख आरोना आगष्टनि ओमफ्राय दिनैनो अयथासार दैया देरदों माने बे देरनाय दासो देरबावगासिनो दङ बारायगासिनो दङ माने खमायनाय गैया आरो बे जायगाखौ आं नोंथांमोननो बारि देखायनो सानाखैमोन उफाय गैया माथो खालामनो दै देरनो थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोफिननो गोनां जाबाय दैया देरगासिनो दङ हाया गिसिखागासिनो दङ लांगासिनो गावलांबाय बेखौ लाबाय नै गरासिम लाबाय नै सबसे बानाया दिनैना देरसिन जादों माने देग्लायनि बोसोराव बेबायदि दै देराखैमोन ओमफ्राय दानिया आगष्टआव बांसिन देरसिन जादों आरो दैयानो ओमफ्राय नावआव बेवहाय दोनथ'लायबाय माखासे ब्रिजफ्रावहाय ओरै दै देरनायखौ नायफैलाबायदों मेरला मानसि दंमोन माखासे साइकेलबो थिखोदों नै केमेराया बारा मोजां बुआ आंनिया थिखोलायदों ओमफ्राय देग्लायनि बोसोराव बांसिन देरसिन आरो ओमफ्राय बिदिनो माखासे नायनो मानो बिराद गाखोलाबायदों आरो ब्रिज गोजौआवहाय गाखोना नायहरलाबायनोसै माखासे मानसिफ्रा गाखोगासिनो दङ नै दै नायनो फैग्राफोर कमप्लिट फुरा देरो दिनैहाय ओमफ्राय अखाबो दासो एसे थामिदों माने दिनै हरनि 12टानिफ्राय हागासिनो साननि माबासिम हानाय जादों 2टासिम हानाय जादों ओरैबायदिखा आरो अयथासार देरगासिनो दंखायो दासो नायदों आरो थांनानैबो हरैबो नायदों ओरैबो नायथिंलाबायदों होखादों देरनायानो आयौ नै बोसोगासिनो दङ दा नै ज्रावगाज्राव गोलैगासिनो दं नै अयथासार नै दा नैबे गावरें जागासिनो दङ नैबे थांजोबसिगोन बियो थानाय नंला लायनो बे लासै गुसुयोलायनो दा 5 मिनिटनि गेजेरावनो बे दाखाखौ लांखाजोबखागोन बेलायनो जावगाजों लांगासिनो दङ ओरैबायदि गुफुर जोबजोब्बाय दैयानो नै माखासे नायदों अयथासार आरो हरै साथिंबो मोनसे गामियावहाय एकदमबारे गय बागाना लाबोगासिनो दङ खुरगासिनो दङ ओमफ्राय अयथासार बायदि आरो बे थानाय नंला बे थांखाजोबसिगोन नैबे थानाय नंला आंबो बारा गोबाव थानो हानाय नङा आरो बेवहाय ना माने लांखाजोबसिगोन बेखौहाय बे दाखाया थानाय नङा आरो बियो लासैनो ज्राव बैयावहाय ब्रिज माखासे बानायनायावहाय हा खोनाय दङ आरो बेजोंहाय ब्रिजखौ थिखोयो आरोना माबोरै जानांगौ दा थांनायबो हाया बेखौ गोजान थांनानैहायबो बोरैहाय ओंखारनोबो लामा गैया दैया बोसोगासिनो दङ ज्रावगाज्राव गोग्लैखायो आरो बेबो थांजोबनायसै नै
Ini beli kasih mana ilai. Ra, kasih nong karena sih hazim nasi rawa zauna. Ini beli jatuh nasi ini. Ini nolai ya, hazim segan. Kasih nong hazim nasi biar lainnya kisah kasih nong. Prai ini goi bagan, bari bagan, kantal fang laba kasih nong ada. Ini beda kayak tanah nonglar hazim segan biar kisah kasih nong sih. Hasigan kandal fang pernah labogasnya nong nih, rawa nih kandal fang, goi fang, mai bifang labogasnya nong, goi bobini be labogat dia sih bincigo gue bungsuno hala, goi bari bagan pakai kasih gue labosbai, mai menciri saya kayak ohai tugasnya nong gue utangga, semuanya kayak mana Okha boter, tidak sesuatu nala bikin jangan sulit jatuh kayak.